हाय लोगोफोर मिथिसार बड' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय। आङो दा थांगासिनो दं हा खर'आव माइ हानो। एकदम माबाजों आइजों हाहैदों आरो ओइ हा खर'आव। नै आंबो दा थांनो नागिरदों ओरैनो मोननैसो हायलाबायनि एसे ओरैनो आधा घन्टासो हाहैनि र' एसे एरबाय बायगोन खोमा। नै दा हाहैदों आरो माबाजों आइजों ओमफ्राय आयं लाहाबो हादों खोमा दां बेयाव। नैबे आयं लाहानि जाहैबाय ओमफ्राय नैबे जोंहानि जाहैबाय। लाखानांगौलै सेंग्रा समफोरावनो सोलोंलाबायना लाखानांगौ। आंथ' रोंखायो र' नोंथांमोनासो सोर रोङा। माने देनां बिहाव बिखुनजोफोरनाव हाहैनो लिंहरबा लासिं सिं जाथारगोन माथो नङाबा माइ हानो रोङाबा। आरो हिनजावफ्राबो सोलोंना लाखानांगौ सिख्लाफोराबो देनां हाबा जाबाथाय बिहाव बिखुनजोनि सिगाङाव बोरै हानानै देखायगोन। ओंखायनोथ' एसे सोलोंना लाखानांगौ आरो। आङो दा नै हा खर'थाराव सफैबाय। नै ओरैजा आयंआ हारसिं हागासिनो दङ ओमफ्राय नै ओरैजा आबाजों आइजों हागासिनो दं। आं दा बैयाव दसे हाहैथ'नोसै आरो हाहैलाबायनोसै आरो जानला मोनला। नै बिदि मुथि खानायखौ रोंना रोङा नोंथांमोना? बबेबा फुरना गामिना बजासो खायो बिदि खानायखौ रोङा आरो। बिदि खाबा एसे मोजांसिन जायो। ओमफ्राय दा गान्थि सरनाय होनो आरो बै गिदिर मोनसे खालामबावो आरो। नै हाब्रु जाजोब्बाय आयु। नोंथांमोना नुखाबाय दा मादि खायो मुथिखौ। आयदै थुदों नाराया। नैसोर दसे हानानै थांसैलां आधा घन्टासो ओइ हाजोखौ समायना नुहुरदों माथो। लोगोफोर आं दा न'आव थांफिनसिगोन। ओमफ्राय नै आं ससे फैखाबायानो आं भिडिअखौसो बानायनो बावगारलांबाय। नै ओमफ्राय माइफोरखौ नायस्रादो नै बे देन्जार जाखादों आरो माइआ नै हेभि जाखादों। नै देन्जार फिथाइ गोलाव गोलाव बिदां गोलाव गोलावथार। नै नैबे जोंहानि आरो ओमफ्राय नैबे जोंहानि न' खाथि लाहानि आरो आयं लाहानि। ओमफ्राय नै ओइ बै खर'आवनोमोन हानाया दहाय। स' गाइस भिडिअआ बेखिनियावनोमोन। आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। नोंथांमोना मिथिसार बड' इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट होदो, ओमफ्राय शेयार खालामलाबायदो। ओमफ्राय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसैलाय। भिडिअआ बेखिनियानो आरो 2 मिनिट बा 3 मिनिट जागोनदां। दा इदिट खालामबासो मिथिगोन। बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै।